आंनि फिसानो बेबायदि भुल खालामनो मोनासै आंनि फिसाया Nào nè Nào nè Đây nè Không ạ Nè Đây nè Đây, mình có nè Đây nè Nè Lagi yang nunggu sih आंनि फिसानो बेबायदि भुल खालामनो मोनासै आंनि फिसाया लास्ट टाइमावबो माबायदि बेनि लास्ट बिदाय दिनावबो ओरैबायदि गाज्रि खालामना होबाय लास्ट बिदायखौबो मोजां होनो मोनासै लास्ट बिदाय टाइमावबो बिदि खालामनाङामोन नोंसोरनि सायाव आंना आसा थाबाय नोंसोरनो जा खालामनांगौ नोंसोरनो खालामनांगोन आंखौ बिसार खालामनांगोन आं बिसारसो बिदों आंखौ ओरैबायदि फासायबाय बिसोर बिमा आंनि बिखुनजो पार्बती ब्रह्मआ आंखौ आंनि फिसायनि सम्पतिनि थाखायनो आंखौ बेबायदि खालामदों बिसोर आं जेरावबो मोखां देखायनो हाया दा आं गथ' सानै लानानै मा खालामनो मानो जादों आं फिसाय थैनायनि बे डेड बडी खाथियावनो आंखौ फुल होनाय लोगो लोगो आंखौ बिसोर बुदों बिलिफां होननाय मानसि बे न'खरनिबो नङा माबो नङा बे मोरै आंखौ आखाइ होदों खर'आव सौदों जोला जोलि खालामदों आंखौ बासायनायाव नैबे आब' दङ बे आब'खौबो जोदों आरो ना बासायनाय दिनैनि दिनखौ मोजां थांहोदो होनदों बेखौ बिदि बुलायलायनाय जादों आरो बेहायनो बे जायगायावथ' आं मोरै थाजानो खुनुरकम खारना फैबाय आं जिहेतु गोबां अजद खालामदों नोंनि सायाव जे ओंखामाव मुलि होनानै स्ल' पयजनिं जितु खालामदों होननानै बिसोर खालि होनदों पयजनिं डेट रिपर्टआनो दङ डेट सार्टिफिकेटआनो दङ बाहायनो लिरनाय दं आंनि फिसाया निम'निया जानानै थैनाय रिपर्टआव निम'निया जादों हां प्रब्लेम जानानै थैनाय बाहाय खुनु पयजनिंनि रिपर्टआवनो जेबो गैया मैयाबो जिहेतु पस्टमर्टम खालामदों पस्टमर्टमनि रिपर्टआथ' फैनांगोन ना बेनि सिगांनो आंखौ बेबायदि हुलुस्थुल खालामदों जिहेतु प्रुफ दं होननानै बुंदों बिसोरो आरो मोनसे भिडिअ'आव जे नोंनि फिसाया जि बाथ्राखौ बुंदों जे आंनि फिसाया खुनु पयजन वार्डखौनो इउज खालामाखै आंनि फिसाया आरो प्रुफ दंबा देखायदो आंनि फिसाया खुनु पयजन वार्डखौ इउज खालामाखै आंनि फिसाया होनदों टेब्लेट जाहोदों होनदों आंनि फिसाया बिसोरसो बेखौ जबरदस्ति होननानै माबा माबि होनोदों खिन्थु गेस टेब्लेट जाहोदों पेप्टार डि बेखौ आं जायो बेखौ आं जाहोदों आरो डक्टर रिपर्टआवबो जेबो बिदि पयजन थयजननि जेबो गैया पस्टमर्टमखौ मैया खालामदों नालाय रिपर्टखौ आवगै नायहोदो बे मैया हुलुस्थुल आंखौ बिदि खालामनानै बेबायदि अबस्था खालामनाङा लोमजानाया मालानिफ्राय जागायजेनामोन लोमजानाया बे 8 थारिखनिफ्राय 10 थारिखसिम न'आव गैयामोन मानसिया 8 थारिखनिफ्राय 10 थारिखसिम न'आवबो गैया फनावबो कन्टेक्ट गैया 8 थारिखआव आंनाव फन हरदों 9 थारिखआव बेनि फना नट रिचेबल फना नाङा लोगोफोरनाव सोंहरबाय आं रावबो खबर मिन्थिया 10 थारिखआव गावनो आंनाव 11:30 फन हरदों फन हरनानै आंखौ होनदों साइनि आंखौ लांफैदो आं बिराद देहा गाज्रि मोनबाय दुरबल मोनबाय अफाय लांफैनांगौ तितागुरियाव आमाइनि न'आव दंहैयो आमाइनि न'निफ्राय लांफैदो आंखौ थाब फैदो आं हाला आं हारसिं थांनो हानाय नङा आंखौ थाब लांफैदो आं होनदों मा जादों माबा सिरियास नामा होमबा आं डक्टर एपइन्टमेन्ट खालामनानै थांसै बे होनो नङा डक्टर एपइन्टमेन्ट नाङा नोंल' फैदो थाबल' फैदो ओमफ्राय आं बेटारि रिक्सा लानानै थांदों बे आमाइमोननि न'आव तितागुरियाव थांनानै मानसिखौ लायबाय बेटारिजों मानसिया दुरबलखा एकदम दुरबल मानसियाथ' हाड्डा काड्डाना मोरै फट करि बिदि दुरबल जाया बे दिननिफ्रायनो दुरबल जानायनिफ्रायनो मानसिया दुरबल दिनै बे सिरियास एथ' घटना जानानै मैया आंनि फिसाया थैदों
फाहामथाय लानाय समाव नोङो जेबो फिसायखौ हेफाजाब बा मदद होआखै होननानै अजद खालामदों। फिसाया आंजों थायो, जों आलदा थायो, जुदा थायो। बिखुनजोमोनना बातानबारियाव थायो गामियाव, जेबो बिसोरजों जेबो माबा गैया। आंनि फिसाया जेला बिदि लोमजानाय दुरबल जानानै फैदों होनदों, दुरबल जानानै फैनानै गावनो फार्मेसिनियाव सोंनानै माबा माबि टेब्लेट बिहरनानै जादों, न'आव फैनानै सेलाइन होदों। बे फार्मेसिनि बातानबारियाव भारा थायो बिसिनावनो, बेखौ लेंहरनानै बे सेलाइन होदों दुरबल मोनदों होननानै। मानसिया हाट्टा काट्टा नालाय सिङाव मा जादों बेसो खिथानो रोंनांगोन। ओमफ्राय आङो आइ आफायाव लांदों मानसिखौ, बारा जाबाय, साननै सानथाम जाबाय, मा जादोंथाय थ' डक्टरनाव थांसै होननानै लांदों आं हारसिंखौ मोरै लांनो, मानसिया दुरबल, सिखारनोबो हाया मानो हाया। बेनि फंबायखौ लेंहरदों आं, टनि होनो बेनि फंबायखौ, आंनि फिसायनि फंबायखौनो लेंहरदों थ' बेखौ डक्टरनाव लानानै थांनो होननानै। ओमफ्राय बेखौ लानानै जों आइ आफायाव थांबाय, डक्टर फ्रान्सिसखौ देखायबाय, मेडिसिन डक्टर देखायनानै बे मेडिसिन हरदों, ब्लाड टेस्ट माबा माबि खालामनो होदों। ओमफ्राय आंनि फिसाया होनदों आं ब्लाड टेस्टखौ खालामा। बे फंबायाबो होनदों, टनियाबो होनदों नोंखौसो खालामना होआखै होनना बुंदों। नङा, फंबायावनो दं।